खादोलै खानानै खानांगौल' फैगासिनो मानसि बेखौनो ओरै लाबोनो हाखाया नालाय बारग्रा नङाबा थांनानै मानसिजों फैदों आरो जिबायसो दा हनै गियाखै मोजां हरखाया मोजां मानसिजों फैदेरदों दा हनै जिबायसो दा रसाथाया मोजां आयौ दंसो खारबाय हनै ओइ सिगाङावबा जोंना हमग्रायाबो वाय हमबा खादोरा नै दाफुसमासो वाय खारा जिबायसो लिंबानिया दाउन जाब्ला खानो Kumbai. Hai đuối à này lấy nhí. Ai dễ đuối. Đây đây, beri baju nak. Hadir leh, hadir. Ini sini. Khiêu